आसामाव मा सोलिबाय थादों गेला इलेक्शन GELA इलेक्शन 2026 बेनि जोरदार पलिटिक्स सोलिबाय थादों दा राजनीति सोलिबाय थादों माखासे मानसिनि दान्थे बिदान्थे गाव गावनिखौ क्लेम खालामनाय सोरबा बुगादों टिकेट मोननै बुगादों सोरबा टिकेट मोननायनि ढोल दामनानै मोसादों देरहायै सिगांनो रंजानाय खुसि खालामनाय बेखौबो नोंथांमोना नुदों आरो ओरैहाय खायसे खायसे पार्टियाव मा जादों माखासे रोखोमनि डिफरेन्ट टाइपनि पलिटिक्स आरो बेवहाय आं फैगोन BTR पलिटिक्सआव BTR आव मा नुदों नोंथांमोना BTR आव BPF नि बेलायाव मा नुदों नोंथांमोना थारैनो गोमोथाव नुदों शिवली महिलारी ब्रह्मना महिलारी आइ डोन्ट नो शिवली मेडामा टिकेट मोनबाय शिवली मेडामा टिकेट मोनबाय शिवली मेडामा सोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिथाङा जाबाय मा लेडि चिफ BTC नि लेडि चिफ स' बिथाङा टिकेट मोनबाय बिथाङा MLA दारायसिगोन MLA इलेक्शनाव बिथाङा एन्ट्रि खालामबाय बिथांखौ थांनाय 17-18 बोसोराव जों माब्लाबो मिडियायावनो नुफेराखैमोन आंथ' मिडियायावनो नुफेराखैमोन नाथाय हरखाब बिथाङा एकदम खावब्ला ओंखारनानै फैबाय आरो बिथाङा बर्तमानाव केम्पेनिं खालामगासिनो थादों बे जाहैबाय नाथाय प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ बे टिकेटखौ मोननो हायाखिसै स' बिथाङा थारैनो दुखु मोनबाय जानांगौ बायदिसिना जानो हागौ आरो मा नुबोदों ओरैहाय जोङो माखासे रोखोमनि मोनसे पलिटिक्सखौ लासै नुलांगासिनो थादों आरो बे पलिटिक्सनि मुङा जाहैबाय मा फेमिलि पलिटिक्स बिबनां पलिटिक्स रिलेटिभ पलिटिक्स नेपटिजम ना मा होनो नेपटिजम मानसिफोरा नेपटिजम बुंदों बबेखानि आं नेपटिजम नाम होथ'वाखै जायखिजाया फेमिलि पलिटिक्स रिलेटिभ पलिटिक्स बिबनां पलिटिक्स हिन्जाव पलिटिक्स सब बेफोरखौ नोंथांमोना नुदों गावनि न'खरनि बाय बाहागिखौसो माने सुबिदाखौ मोननाय बेबायदि ब्लेम गेम बेफोरबो सोलिगासिनो थादों आरो बे पलिटिक्सआ BTR आव सोलिगासिनो थादों दैट मिन्स BTR नि पलिटिक्सआ लासै फेमिलि सेन्ट्रिक रिलेटिभ सेन्ट्रिक बायदिसिना बेबायदि जालांगासिनो थादों जायखौ मानसिफोरा बुङो नेपटिजम होनना बुङो ना बलिउडआव नेपटिजम सोलिनाया थिग बेबायदिनो बेवहायबो एसे सोलिदों नामा बेबायदि बुंदों आं बुङाखै रायजो राजाया बुंनो नागिरदों आंनिफ्राय जेबो गैया जोंनिया जेबो गैया बुंनानैबो लाब गैया बुङाबो लाब गैया भट होबाबो होआबाबो बांद्राय जोंहा लाब जाया भट होबाबो होआबा बांद्राय लाब जाया खिन्थु भट होनांगोन दे भट होनांगोन लाब जानाय जायैखो नोंथाङा एकदम सर्ट रेन्जआव नायबा जाया बहुद माने गोलाव रेन्जआव नायनानै बुंनांगोन आरो खारन जोंनि समाजा मा जानांगोन उन्नति जानांगोन ना गोग्लैसोना थानाय मानसिफोराबो उन्नति जानांगोन स' सरकारखौ जोंनि लाबनांगोन मोजाङानो जा गाज्रियानो जा लाबनांगोन भट होनांगोन नोंथाङा मा मोनदों मोनाखै बे मेटार नङा खारन मिडिल क्लासआथ' जेबो मोनाना बुंनो थाङोबा जायफोरा मिडिल क्लास बिसोरो जायफोरा पलिटिक्सजों लोब्बा दोङो बिसोर कररपति आरबपतिबो जायो नाथाय जायफोरा माने जेरै दङ ओरैनो थाबाय थायो जायहा जेबो लोब्बा गैया राजखान्थिजों लिडारजों बायदिजों बिसोरहा जेबो जाखाया थेवब्लाबो भट होनांगोन खारन सेफटि सिकिउरिटि माने लं रानाव बा बहुत गोलाव रेन्जआव जों साननानै नायोबा जोंनि थाखायबो बेयो दोङो मुलाम्फाया सिं दोङो मुलाम्फाया नोंथाङा नुवा बेखौ नाथाय गोलावै नोंथांनि पकेटआबो गरम जाफैयो आरो बिदिनो बेनिखायनो भटखौथ' होनांगोन सापर्ट खालामनांगोन जुदियोबाबो स्किमफोरा नोंथांनि थाखाय नङा स' बेबायदि पलिटिक्सआ सोलिबाय थादों आरोबाव मोनसे पलिटिक्स नुदों माबा कल रेकर्डिं पलिटिक्स सोलिबाय थादों आजिखालि कल रेकर्डिं पलिटिक्स सोरनिबा माने 2 लाख रांनि मोनसे घटला सोलिबाय थादों आरो ससियेल मिडियायाव गोसारबाय थादों कल रेकर्डिं 10,000 लानाय 50,000 लानाय आरो बिहरफिनजोबनाय बायदिसिना बेबायदिबो सोलिबाय थादों आरो मोनसेखौथ' नोंथांमोना नुगासिनो थादों अरुणोदय पलिटिक्स स' अरुणोदय जि पलिटिक्स बेवहायबो गोबां मानसिया मोनाखैनो बुगादोंनो स' मोननाया खुसि जाबाय मोनैया बुगाबाय सोरबा बुङो गावनि पार्टिनि मानसिनिल' होदो सोरबा बुङो जायफोरनिया नाम थिसनखानायमोन बिसोरो गुबुनखौ सापर्ट खालामो बेनिखायनो बिसोरखौ आउट खालामनानै गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिनि नामखौ एन्ट्रि खालामनानै होबाय स' अरुणोदय पलिटिक्स सोलिबाय थादों गासैबो राजखान्थि बेफोरो पलिटिक्स एख' मुलाम्फा गैया अरुणोदयआव जि रां मोनो बेजों नोंथाङा जेबो जाया स' बे मोनसे रोखोमनि बे जाहैबाय मा बेंग्रा खालामनाय पलिटिक्स अरुणोदय पलिटिक्स बे सोलिबाय थादों ST फानग्रा पलिटिक्स मोनसे सोलिबाय थादों ST फानग्रा स' ST फानग्रा सोर आइ डन्ट न' आरो मोनसे समाव मा सोलिदोंमोन बर' हारिखौ दिल्लीयाव फाननानै फैबाय BTC नि पावारखौ लांफिनजोब्बाय नाथाय दा बर्तमानाव BTC नि पावार लांफिननायनि पलिटिक्सआ फुल स्टप जाना दं UP पेला सरकाराव फैबानो मा जागोन BTC नि पावारखौ माने दिसपुराव लांफिनजोब्बाय बे फैगोन बर्तमानाव बिथांमोननि सरकार नालाय दा बे गैथ'वा आरो ST फानग्रा पलिटिक्सआ सोलिबाय थादों आरो बे सरकारा फैबाय नालाय बिसोरो दिल्लीयाव बर' जातिखौ फाननानै फैबाय बे पलिटिक्सखौबो जों दा नुथ'वाखै बे गैथ'वा
आरो एसटिनि दावराव दावसि जादोंमोन बिनिखायनो एसटि फानग्रा पलिटिक्सआ सोलिबाय थादों बर्तमानाव। आक्तारा बेगम रुपम रय बेबायदि आं एसे खोनाब्रोदों नुब्रोदों सोरबा कच राजबंसि मानसिनो टिकेट होनाय बिपिएफनिफ्राय आरो बेनि थाखाय गोबां मानसिया बुगानाय क'क्राझारथिं गोबां मानसिया बुगानाय बेबायदिखौबो नुदों आरो माने बर' सेन्टि पलिटिक्स होनना बुङो बर' सेन्टिमेन्ट पलिटिक्स स' खायसे खायसे मानसिफोरनो बर'नि मोनसे सेन्टिमेन्ट क्रिएट जादों आरो बेबायदि गुबुन हारिनि होननायनि थाखाय बेसेबां भेलिड दं बेसेबां माने स्टेटास बा बेसेबां बे पावारफुल बे थिंकिंआ बर'फोरनिया बेखौथ' आं मिथिया नोंथांमोनासो मिथिगोन नोंथांमोनासो राजखान्थिजों जोबोर लोब्बा थायो नालाय। आरोबाव मोनसे पलिटिक्स सोलिबाय थादों बे जाबाय 125थि एमेन्डमेन्ट बे 125थि एमेन्डमेन्टआ जायोबानो आं फरायना नायाखै दासिम फरायना नायाखै आं सानना लादों बे जोंनि थाखाय मोजां जागोन 125थि एमेन्डमेन्ट पलिटिक्स होनना मानो बुंदों बे एमेन्डमेन्टआ जायोबानो डाइरेक्ट मा जागोन फान्डआ फैगोन भाया दिसपुर जाना फैनाय नङा भाया हिमन्तनि आखाइ जाना फैनाय नङा चिफ मिनिस्टारनि आखाइ जाना हिमन्त साराथ' दा चिफ मिनिस्टारबाबो इलेक्सन गेलेनायाव देरहाफिनबासो आरो माने भाया आसाम जानानै फैनाय नंला डाइरेक्ट सिदा फैगोन माने दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु दिसपुर टु बड'लेण्ड ओरै जानाय नंला माने डाइरेक्ट फैगोन आरो मोनसेया जाहैबाय मा 60टा समस्ति बारायनायनि बाथ्रा 60टा समस्ति जुदि 60टा समस्ति बारायोबा आरोबाव मोनसे क्राइटेरिया दङ बेहाय मा बे जि बिटिसि सरकार दं दा बे बिटिसि सरकारा डिजल्भ जागोन आरो बै 125थि एमेन्डमेन्ट बादियै मा जागोन बेवहाय इन्टारिम गभ बानायनांगोन आरो बै इन्टारिम गभनि मेन लिडारा सोर जागोन प्रमद बर' बिथां सुक्तिकारिफोरा जागोन सुक्तिकारिफोरा जाबायदि बिटिसि गोजोन गोरोबथायाव सुक्तिकारिफोरा इन्टारिम गभखौ बानायदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा स' बेवहाय मा जागोन इन्टारिम गभखौ प्रमद बर' बिथांमोना बानायगोन लरेन्स इस्लारि मोना बानायगोन सावरायग्रानिफ्राय लानानै रन्जन दैमारि बिथांनिफ्राय लानानै बबेखानि रन्जन दैमारिया उदां जागोन ना जाया मिथिया आरो बिनि उनाव जायफ्रा दङमोन आरो बिसोर बेखौ बानायगोन बेबायदि मोनसे पलिटिक्स सोलिबाय थादों आं बेखौ मानो पलिटिक्स होनदों बेनि रियेलिटिखौ जों बांद्राय मिथिया नालाय आं पलिटिक्स नाम होदों खारन बेखौ गुन गायगासिनो थानायखौ जों नुनो मोनो स' बेखौ होनना बुङो 125थि एमेन्डमेन्ट पलिटिक्स आरोबाव मोनसेया जाहैबाय बेजोंनो लोब्बा बे जाहैबाय मा जुदि बे एमेन्डमेन्टआ जायोबा बे एमेन्डमेन्टआ जायोबा 6 माननियावनो बे सरकार बायगोन 6 माननियावनो बायगोन आरो बिनिखायनो 4 मासनिल'सो बाजेट बानायनो होदों जाहैबाय बिटिसि सरकारखौ 4 मासनिल' बाजेट बानायनायनि कारना बेनो बोसोरसेनि बाजेट बानायनायनि कारना कारनखौथ' मिथिया मानो 1 बोसोरनि बानायाखै बा 2 बोसोरनि बानायाखै बेनि कारनखौथ' आं मिथिया जेनेरेलि 1 बोसोरनि जानांगौ नाथाय 4 मासनिल' मानो बानायखो बेखौबो आंबो बुजिना मोनाखै बिनि रियेल जाहोना मा मिथिया नाथाय 4 मासनिल' बाजेट बानायनायनि जाहोनखौ मा 125थि एमेन्डमेन्टजों रिलेट खालामनानै पलिटिक्स गेलेगासिनो थानायखौ नुनो मोनदों खारन 125थि एमेन्डमेन्टआ जुलाइना मायावबा मोनसे गोलोम बोथोरनि फैयोना अधिवेशन बैहाय बे बिलखौ लाबोगोन आरो बे बिला पास जायोबासो थारमाने ओरैबायदि जाहैदों 4 मासनिल' बिल बानायनो होनायनि जाहोना जाहैबाय मा 125थि एमेन्डमेन्टआ पास जाहैखागोन बेनिखायनो बिलखौ 4 मासनिल' बानायनो होदों बेबायदि स्टाइलाव थांबाय थादों पलिटिक्सआ स' जियानो जाया मानो बे एमेन्डमेन्टखौ आंबो एसे मिथिदोंमोन गाज्रि नङा बहुत मोजाङानो नाथाय A to Z डिटेल्स मिथिया बे एमेन्डमेन्टआ जानांगौ आंनि बायदिबा 125थि एमेन्डमेन्टआ जानांगौ निस्सय डाइरेक्ट फाना फैगोन अब्लानिया बाखि फिउचाराव 60टा समस्तियाबोथ' जानायनि चान्स दं सिमा बारायखाबाय नालाय सियाला स' 60टा समस्ति जानायनि उनाव बिनि उननिया मा जागोन बेखौ आं बुंबाय थाला बा बेखौ बुंनो हानाय कन्डिसन आं गैया नाथाय बेखौ आं बुंगोन 125थि एमेन्डमेन्ट जायोबा जुदि फाना डाइरेक्ट फैयोबा बे जोंनि थाखाय प्लास पइन्ट 1500 कोटि ना मा कोटिथाय बेसे कोटिमोन 1000 कोटि ना 1500 कोटि बे माबा मोनसे बियो डाइरेक्ट फैयोबा आरोबाव डेभेलप जानो जों स्कप मोनगोन बे बाथ्राया खिन्थु रोखा